खुलुमबाय आं मनेन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय। नैबे समाव आं दङ क'क्राझार जिल्लानि नैबे जांख्रिथाय फोथाराव। थांनाय 27 जानुवारियाव थामथि खेबनि जा बर' एकर्ड जालांबाय, बे बर' एकर्डखौ लानानै नैबे 7 फेब्रुवारियाव हिउज बर' सुबुंखौ लानानै नैबे BTR नि जा सेलेब्रेशन, बेखौ वेलकाम सेलेब्रेशनखौ बेवहाय खालामनो नागिरदों। बेनि नुथायखौ नोंथांमोना नुगासिनो दङ। दिनै 5 फेब्रुवारि भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी सार लोगोसे अमित शाह सारा बेवहाय फैगोन। बेवहाय थांनाय जोंनि जा सिगनेटरि बिथांमोन आबसुखौनो लानानै लोगोसे NDF नि मोनब्रै फेक्सन बिथांमोना जा सिगनेटरियाव दंमोन बिथांमोनखौ लानानै बेवहाय आसामनिनो दाब दाब जायगानिफ्राय बर' सुबुंफोरखौ बेवहाय BTR नि जा वेलकाम सेरेमनि बेवहाय बाहागो लाफैनो खावलायनाय जादों। नोंथांमोननो दिनै बे ब्लग भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो दिन्थिनो फैदों नैबे जांख्रिथाय फोथाराव बेसेबांसो सुबुङा गेदारिं जानो हागोन। आं नुनायाव 90% खामानिया जाफुंबाय। लोगोसे बेवहाय नोंथांमोना सफैनो थाखाय क'क्राझार रेलवे स्टेशननिफ्राय थोंजों सानजाहा 1.5 किल'मिटारनि गेजेराव नैबे जांख्रिथाय फोथारा दङ। लोगोसे क'क्राझार मेन टाउननिफ्राय नोंथांमोना हाब्रुबारिनि फाइन आर्ट्स कलेज जानानै बे जायगासिम सफैनो हागोन। आं खोनानायाव मैयानि निउसनि बायदिब्ला बेवहाय गासै सानजाहानिफ्राय फैनो थाखाय गासै गंब्रै रेलखौ फ्रि अफ सार्भिस होनाय जादों। नोंथांमोना ट्रेनजों फैयोब्ला क'क्राझार स्टेशनाव ओंखारनानै थोंजों सानजाहाथिं 1.5 किल'मिटाराव बे जायगासिम सफैगोन। नैबे गाहाय स्टेजावनो फैगौ 7 फेब्रुवारियाव जानो गोनां जोंनि गोबां बर' सुबुंफोरनि गेदारिंखौ नोंथांमोना बेनिफ्राय नुनो मोनगोन। लोगोसे आं नोंथांमोननो फोरमायथिनो नागिरदों, जा बिथांमोना फुंनि समावनो बे जायगासिम हाबफैनो हागोन बिथांमोनासो बे गाहाय स्टेजसिम मोनफैनायनि खाबु जागोन। जांख्रिथाय फोथार दङ। लोगोसे नोंथांमोना नुनो मोनदों नैबेहायनो नैबे गुवार एरियायावनो 5 लाखनिख्रुइबो बांसिन सुबुंफोरखौ जुथुम जानो होगोन। लोगोसे नैबे समाव बेफोरनि जा बेरिगेट्स, जाखिनि बेरिगेट्स खालामनाय दं बेवहाय लुहाजों बानायनाय जादों। बेखौ पाइपनि जोहै, लुहानि पाइपनि जोहै, बेवहाय मोनबो औवानि हेफाजाब खालामनाय जायाखै। बेवहाय जोबोद टाइट सिकिउरिटिखौ नैबे समाव नुनो मोनदों। लोगोसे नैबे समाव गासै प्रिपारेसना सोलिलांगासिनो दङ। लोगोसे बेवहाय माने आसाम गभर्नमेन्टनि जेसेबांखिनि फायखि हान्जा बेवहाय नैबे समाव दंफैयो। लोगोसे बेवहाय गासै हानि बाहागोफोरखौ स्केन खालामबाय दङ। लोगोसे बेनि थोंजों स्टेजनि सानजाहा फारसेथिंजायनो मथा-मथि 800 मिटाराव हेलिपेडखौ लेन्ड खालामनायनि मोनसे हेलिपेड्स एरिया खालामनाय जादों। हेलिपेड्स बाग्रा लेन्डिं एरिया। बेवहाय नैबे समाव जोंनि भारत हादरनि आर्मिफोरनि मोनसे हेलिपेड्सआ नैबे समाव लेन्ड जादों। लोगोसे बेवहाय जोबोर गोहोगोरा जा सिकिउरिटि बिथांमोनखौ बेवहाय लाबोनाय जादों। बे गुवार दुब्लिबारियावनो गासै 5 निफ्राय 10 लाखनिख्रुइबो बांसिन सुबुंखौ गेदारिं जाहोनायनि थाखाय फेसिलिटि खालामदों। लोगोसे नैबे समाव भारत हादरनि गोहोगोरा सिकिउरिटि हान्जा बिथांमोना नैबे समाव गासै एरियाफोरखौ स्केनिं खालामदों। लोगोसे हा बाहागोफोरखौ मोजाङै नायदिंदों। लोगोसे बेवहाय जोबोर गोहोगोरा ट्रेनार सैमाफोरखौ बे समाव लाबोनाय जादों। लोगोसे बेवहाय सैमाफ्राबो गासै एरियाफोरखौ इनकुवेरि खालामो। बे जांख्रिथाय फोथारा जोंनि बर' हारिनि मोनसे जारिमिनारि जानानै थागोन। मानो होनब्ला बेवहायनो थामथि खेबनि जा बर' सुबुंफोरखौ लानानै गोरोबथानि बे सेलेब्रेशना बेवहाय जागोन। लोगोसे बे सेलेब्रेशनावनो जोंनि भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी सारा नैबे क'क्राझारसिम फैगोन। लोगोसे नैबे जांख्रिथाय फोथारावनो गासै सेलेब्रेशनखौ फैगौ 7 फेब्रुवारियाव सालायलांनो लागोन। नोंथांमोना नुहुरगासिनो दं बे केमेरानि सिगांथिंजाय बे फ्लाइअभारा। लोगोसे केमेरानि सिगांथिंजाय बै नुहुरनाय एरियायावनो गाहाय लांगोनाया जागोन। बेवहाय जोबोर टाइट सिकिउरिटिखौ खालामनाय जादों। लोगोसे बेवहाय इण्डियान आर्मिनि गोबां गोहोगोरा फायखि हान्जाफ्रा नैबे गासै गुवार एरियाफोरखौ सिकिउरिटि रिजनाव नायबिजिरगासिनो दङ। लोगोसे बेवहाय आं मिन्थिनायाव फैगौ 7 फेब्रुवारि खालि जुदि नोंथांमोना बे जायगासिम सफैनांगौब्ला आर्लि मर्निं फैनांगोन। मानो होनब्ला बेवहाय 5 निफ्राय 10 लाखनिख्रुइबो बांसिन बर' सुबुंजों लोगोसे गुबुन गुबुन
हारि हारिसानि सुबुंफ्रा नैबे BTRनि जा जारिमिनारि गोरोबथा बेवहाय बाहागो लाफैगोन। स' नोंथांमोना नुबोगासिनो दं नैबे समाव गंसे हेलिपेडआ बे जायगाखौ नायबिजिरगासिनो दं गोजौनिफ्राय। लोगोसे आं मिथिनायाव बेयो इण्डियान आर्मिनि फाइटि हान्जा बिथांमोना बेवहाय नैबे समाव गुवार एरियाखौ नायबिजिरगासिनो दङ। स' बेवहाय जोबोर टाइट सिकिउरिटिखौ खालामनाय जादों। लोगोसे नोंथांमोना केमेरानि सिगांथिंजाय नुहुरनाय बै गुवार एरियायावनो जानो गोनां 7 फेब्रुवारिनि गासै सुबुंफ्रा गेदारिं जागोन। गासै नायगिरि लोगो नोंथांमोना नुगासिनो दङ नैबे केमेरानि सिगांथिंजाय नोंथांमोना नुगासिनो दङ नैबे केमेरानि सिगांथिंजाय नुहुरनाय बै जायगायावनो हेलिपेडआ लेन्ड जागोन। बेवहाय हेलिपेड बानायनो थाखाय जायगाखौ खालामनाय जादों। लोगोसे बे हेलिपेड बाग्रा जायगानिफ्रायनो मैयानि निउसाव फोरमायनाय बायदिब्ला गुबुन हारि हारिसानि मोसाग्रा हान्जाया बेवहाय जोंनि गोहोगोरा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि सारखौ लोगोसे बिथांजों फैफानाय गुबुन गुबुन बिफाननि मन्त्रि बिथांमोनखौ बरायगोन। स' गासै 400 मिटारनि गेजेरावनो बे हेलिपेड बाग्रा जायगाखौ खालामनाय जादों। नैबे समाव दङ क'क्राझारनिफ्राय फैनाय नैबे गोदान फ्लाइअभाराव। बे फ्लाइअभारनि थोंजों सानजाहाथिंजायनो बे जांख्रिथाय फोथारा। स' बेजोंबो गासै कमिउनिकेसना जागोन। लोगोसे नोंथांमोना जुदि क'क्राझार मेन टाउननिफ्राय थोंजों हाब्रुबारि जानानै फैगोन बेसिम नोंथांमोना सफैगोन। स' क'क्राझारनि रेलवे स्टेशननिफ्राय गासै 1.5 किल'मिटारनि गेजेराव नोंथांमोना नैबे फ्लाइअभारजोंनो थोंजों बे जांख्रिथाय फोथारसिम फोनांजाबफैनो हागोन। लोगोसे नोंथांमोना बै सानखालि 7 फेब्रुवारि खालि जेसेबां हायो फुङाव फैनो नाजा। मानो होनोब्ला बेवहाय सारा आसामनिनो बर'फ्रा बेवहाय गेदारिं जाफैगोन। लोगोसे फिल्डनि गासै केपासिटिखौ जों नायनानै बुंनो हायो बेवहाय 5निफ्राय 10 लाखसो सुबुङा गेदारिं जानो हानायनि मोनसे सुबिदा दङ। लोगोसे बेवहाय बिथांमोना गासै पार्किंखौ 2निफ्राय 3 किल'मिटार गोजानाव बे फिल्डनिफ्राय खालामनायनि मोनसे बेबस्थाखौ खालामगासिनो दङ। लोगोसे नैबे ब्लग भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ खावलायगोन बेवहाय BTR बा जोंनि बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि गेजेराव गोग्लैनाय गासै बर' सुबुंफ्रानो बेवहाय लैहोर लैहोर फैनानै बेवहाय बाहागो लाफैनो खावलायहरबाय। मानो होनोब्ला BTR गोरोबथानि जा एकर्ड जा मडेलिटि बेयो दाबो फाइनाल जायाखै। बेवहाय गोबां BTRनि बाहेरायाव थानाय बर' सुबुंफोरखौबो सोसनजानायनि मोनसे खाबु दङ। स' बेवहाय नोंथांमोननि गेजेराव बा जोंनि गेजेराव एना-एनि जानो गोनां गैया। बेवहाय मडेलिटिया जानो सम नांबावगोन। बेनिखायनो गासै जोंनि BTCनि बा BTRनि बर्डार एरियायाव थानाय गासै बर' सुबुंफोरखौ सोसनजानायनि मोनसे खाबु दङ। स' बेनिखायनो जों ओरैबायदि मोनसे सुबुंनि दैबाना खोथैनांगौ बर' सुबुंफोरनि जाहाथे जोंनि भारत हादरनि गाहाय मन्थ्रिया मोनसे गोसोआव बोलो फैखाङो। जानो हागौ बिथांमोना जोंनि बे एकर्डनि जोहैनो मोनसे मेसेज मोनहैयो। थारैनो बे जोंनि आसाम रायजोआव बर' सुबुंफ्रा जि एसेबां जौखोन्दोआव गोसारनानै दङ बेनि मोनसे फोरमानखौ मोननो थाखाय नोंथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाथारनांगोन। मानो होनोब्ला दिनै BTR गोरोबथाया सुखु गोजोन बा सान्थि परिबेसाव जानानै थांबाय। स' बे BTRनि जा वेलकाम सेरेमनिनि जा मोनसे 7 फेब्रुआरियाव जानो थांगासिनो दं बेबो जोबोर आलो गोजोनै जालांनायखौ नोंथांमोननि हेफाजाबजोंसो बे जाफुंगोन। स' बे ब्लग भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ BTR बा BTRनि बाहेरायाव थानाय बर' कसारि वेलफेयार जा जोंनि काउन्सिल जोंहा मोनदों सेटेलाइट मेपिं बेवहायबो नोंथांमोना एना-एनि खालामाजासे बे जायगासिम फैनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। मानो होनब्ला BTR एकर्डनि मडेलिटिया दाबो जोबस्राङाखै। स' राइट नाव आं नोंथांमोननो दिनै जांख्रिथाय फोथारनि नैबे 5 फेब्रुआरियाव नोंथांमोननो गासै नुथायफोरखौ दिन्थिबाय। लोगोसे आं केमेरानि सिगांथिं नोंथांमोननो दिन्थिहरदों बे गुवार एरियायावनो बे गुवार फोथारावनो बे दुब्लियावनो जानो गोनां 7 फेब्रुआरिनि गासै 5निफ्राय 10 लाखनि सुबुं जा गौथुम बा सुबुंनि जा दैबाना बर' सुबुंनि बेयाव बाहागो लाफैनो हागोन। स' मोनसे बे ब्लग भिडिअनि जोहै नोंथांमोननो फिन खेब फोसावदों।
सानजाहा रायजोनिफ्राय बा जोंनि सानजाहा गहपुर सिमन सापरि उदालगुरि बायदिनिफ्राय फैनो थाखाय जोंनि आसाम गभर्नमेन्टआ जोंनि भारत हादरनि रेलवे इन्डियान रेलवेनि गासै मोनब्रै पेसेन्जार रेलवेखौ फ्रि अफ कस्टनि थाखाय बै सानखालि फैनायनि मोनसे लाहार फाहार खालामदों होननानै मैयानि निउसाव आसाम रायजोनि गोहोगोरा मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया बिथाङा फोरमायखादों बेवहाय गासै गंब्रै रेलवेखौ फ्रि अफ सार्भिस क'क्राझारसिम हरनि 3 बाजिनिफ्रायनो सोलिहोगोन। स' नोंथांमोना जा बिथांमोना बासजों बा गारि फिसाजों फैनो हाया बिथांमोना नैबे जायगासिम ट्रेनजों फ्रि अफ कस्टआव फैनो हागोन आरो क'क्राझार रेलवे स्टेशननिफ्राय थोंजों सानजाहाथिं गासै 1 किल'मिटारनि गेजेराव लोगोसे क'क्राझारसिम सफैनो थाखाय 37 नं नेशनेल हाइवेनिफ्राय नोंथांमोना थोंजों क'क्राझार हाबबोनाय बे जायगासिम हाबनानै नोंथांमोना डाइरेक्ट बे फ्लाइअभारजों नङाब्ला हाब्रुबारिनि फाइन आर्ट कलेजनि लामाजों नोंथांमोना बेसिम सफैनो हागोन। स' दिनै 5 फेब्रुवारियाव नोंथांमोननो दिन्थिनाय बे जांख्रिथाय फोथारनि बे जानो गोनां 7 फेब्रुवारिनि BTRनि वेलकाम सेरेमनिनि जा खामानि मावफुंनाय बेनि नुथायखौ दिन्थिबाय। आं मिथिनायाव 90% नैबे समाव जाफुंनानै थांबाय। स' राइट नाव नोंथांमोननो दिनै जेसेबां हायो बेखौ दिन्थिबाय। स' जांख्रिथाय फोथारा बेनो नोंथांमोना दिन्थिबाय। स' नोंथांमोना बे ब्लग भिडिअनि हेफाजाबजों जानो हागौ माखासे इनफरमेसनखौ मोनबाय। स' मेपिंनि जोहै नोंथांमोननो आं डेसक्रिपसननि सिङाव बेनि गुगोल मेपनि लिंकखौ होनो नाजागोन। स' नोंथांमोनखौ लैहोर फैनानै जोंनि गासै बर'नि रायजो राजा नोंथांमोनखौ BTRनि सिमानि बाहेरायाव थानाय गासै बर' सुबुंफोरखौ फैनानै जाहाथे बै सानखालि 5 निफ्राय 10 लाख सुबुंनि दैबानाखौ दिन्थिफुंनो खावलायनाय थाबाय। स' दिनैनि बे ब्लग भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।